बाथौ आश्रम बरिमाखा सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय गिबि H.S आनज लिरजेननायावनो मोजां रिजाल्ट। बाक्सा जिल्लानि बरिमाखायाव थानाय बाथौ आश्रम बरिमाखा सिनियर सेकेन्डारि स्कुला देग्लाय गिबियै H.S आनजादाव लिरजेनदोंमोन। मिन्थिनाय बादिब्ला बे फरायसालिनिफ्राय गासै 9 फरायसाफोरा आरिमु आयदाजों गिबियै H.S आनजाद होनायाव सेथियाव 4, नैथियाव 3 आरो थामथि थाखोआव 1 फरायसाया उथ्रिसारनो हादों। बे रिजाल्टखौ लानानै बाथौ आश्रम बरिमाखा सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय गासैबो फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट लाबोनो हानायखौ जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों। गाहाय फोरोंगिरि हांगामा बर'आ फरायसुला फरायसुलि आरो गासैबो फोरोंगिरिफोरनि रंजानाय खुसिजों बयनोबो गोजोननाय बावहरदों। H.S नि जा रिजाल्ट बेयाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना देग्लाय बोसोरावसो गिबि खेबनि थाखाय जोंनिया H.S सेकेन्ड इयारनि फाइनाल आनजादखौ होजेनदोंमोन। आरो होजेननाय हिसाबै जोंनिया खोब खममोन, फरायसाफोरनि अनजिमाया गासै 8 जनल'सोमोन। आरो बे 8 जन फरायसाखौ जोङो जिखिनि रिजाल्ट आखा खालामदोंमोन बे हिसाबै जोङो दिनैनि रिजाल्टआव गोजोननाय मोनदों। बेयाव जोङो जोबोर गोजोननाय मोनदों। मानो होनबा जोङो बेयाव H.S खौ जागायनानै जों जागानि फरायसाफोरखौ जायफोरानोखि प्राइभेट H.S थामहिनबा कलेजाव फरायनो लुगैयो जोबोद खम फिस लानानै जोङो फोरोंनाय जादों। एडमिसन फिसखौ जों फ्राय लायाखैयानो। मान्थलि फिस जोङो मात्र 500ल' लानाय जादों। 500ल' फिस लानानैनो जोङो जायगानि गोरिब गुन्द्रा न'खरनि गोसो गुदुं फरायसाफोरखौ फरायनो हानायनि जों खाबुखौ खालामना होदों। स्ट्रिम बेयाव जोङो दिनै रिजाल्टखौ मोनना जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिखायनो जायफोरा मेट्रिक आनजाद उथ्रिबाय देग्लाय बोसोराव बिथांमोन अनजालु फरायसामोनखौ जों दिनै बे रादाबनि गेजेरजों फोसावनो सानोदि गुबुन गुबुन गोजान जायगायाव प्राइभेट कलेज नागिरना थाङालाफानो जाय फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव फरायनो गोसो बे फरायसामोना जोंनि बे बाथौ आश्रम गोजौ फरायसालि बरिमाखायाव जोबोद खम फिस होनानैनो मोजां सोलोंथाइखौ लानो हागोन, गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हागोन आरो गोजौ सोलोंथाइ लानायनि जा मिजिं बेखौ जाफुंहोनो हागोन। गासै जोंनि फरायसाया 8 जनमोनल'मोन, जोबोद खम। बे 8 जननि मादाव गासै 4 फरायसाया फार्स्ट डिभिजनखौ मोनदों, ओमफ्राय 3 थार्ड डिभिजन आरो सासे फरायसाया सेकेन्ड डिभिजन आरो सासे फरायसाया थार्ड डिभिजनाव पास खालामदों। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इक'नमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, ससिय'ल'जी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटिज, केरियार काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथाइबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in, इमेल आईडी govindcollege@gmail.com।